खुलुमबाय रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरनानै दिनैनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया। दिनैनि रादाबफोराव दङ रायजो नाङै रंजालि बैसागुनि गुथाल, एबसुनि बानजायनायाव गेवलां बैसागु फालिदों आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्मनि नखराव बैसागु फालिदों। सैथ्र दाना जोबहां जानाय समाव सिरिलांनाय दंफां लाइफांनि दालाइफोराव गोरलै बिलाइनि फुंखा खिलिखांनाय आरो दंफां बिलाइनि आन्दोआव थाखुमा दाउ खौवौआ मिलौदो गारांजों खौवौ खौवौ होननानै गोदै मेथाइ रोजाबनाय समाव मिथिंगाया सोमखोर समायना महर लायो। बेबायदि जोबोद गोजोन बुब्लिनि समाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै सैथ्र दाननि संक्रान्तिनिफ्राय बर' माहारिया आंगो मिथिंगायारि फोरबो रंजालि बैसागुखौ रंगिना संगिना गाजा गोमजायै फालियो। बैसागु होनब्लाथाय बर'फोरनि गोसो मोदोम जेरावबो रंजाखांनाय सोमजिखाङो। बिनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ जाम्बा जाम्बि बबा बबि बयबो बोथोरनि रंजालि बैसागु फोरबोआव गोसोनि आंखालफोरखौ खना फारसे ज्राब दोनथ'नानै मोसायो मुसुरो। खाम सिफुं सेरजा जथा आरो हारमनियाम दामै दामै हायलालाय हुलालाय बैसागु मेथाइनि देंखोजों मोसानाय नुनो मोननाय जायो। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो बर' माहारिनि उथुमाय बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार सहरजों लोगोसे बिटिसिनि मोनब्रै जिल्ला आरो आसामनि बर' मैखोम ओनसोलफोरनि अनगायैबो भारत हादरनि गुबुन रायजो जेरै दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, पन्डिचेरी आरो बेंगालरफोराव थाहैनाय बर' फिसाफोरखौबो गोरबो बिखानि आंगो रंजालि बैसागुखौ फालिनाय नुनो मोननाय जायो। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंफुनाय बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर'फोरनि माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि लांदां गेलेग्रा फोथाराव रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों रबिबाराव गेवलाङै फालिनाय जायो। मिरु एबसुनि बानजायनायाव आरो क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव रबिबाराव खुंफुंनाय गेवलां बैसागु फालिनाय हाबाफारियाव फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ आरो बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोयो समाज सिबियारि बिबेकानन्द नार्जारिया। गिबियावनो बरायनानै लाग्रोदों। सम जानाय लोगो लोगो जोङो जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनो थाखाय बे समाव आखायाव लाबाय। कास्टम बसुमतारी आरो मनिन बिथांमोनखौ आं मदद खालामनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। सुख शान्तिनि गेजेरजों थांनानै थानो हायो। जोंनि दुखुफ्रा एसेबाबो जोबलाङो। जोंनि गोसोनि बायदिसिना गाज्रि साननायफ्रा लासै लासै गोमोरलाङो आरो बायदिसिना जिउनि दावहायाव सोमजिनाय जेंनाफ्रा बे लासै लासै सुस्रांजागोन। आङो बेखौ अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय। अबंलावरिया नोंथांमोन साफ्रोमखौबो जेन' आलो गोजोनै लाखियो, गाहाम देहा आरो गाहाम गोसोजों संसार जानो बयनोबो मख'नाय जायदि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां बैसागु फालिनाय हाबाफारियाव उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमनाय आरो गेदेरफोरा उन्दैफोरनो अननाय सिबिनाय होनाय नुनो मोनो। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ हायलालाय हुलालाय मोसानायबो नुनो मोनो। Aku
সকলো বড়ো ৰাইজৰ লগতে অসমবাসীলৈ ৰংজালী বৈশাগুৰ শুভেচ্ছা আৰু ওলগ জনাইছোঁ আৰু মই আশা কৰিছোঁ যে এই উদযাপনৰ দ্বাৰা দি আমাৰ যিটো জাতীয় উৎসৱ এই জাতীয় উৎসৱ উদযাপনৰ দ্বাৰা দি আমাৰ মাজত যিটো হিংসাৰ যিটো ভাৱ খং আমাৰ যিটো মনৰ দুখ বেদনা এই গোটেই মানে নাইকিয়া হৈ যাব আমি সব পাহৰি পেলাব পাৰিম আৰু নতুনকৈ এটা সমাজ গঢ়াৰ এটা সংকল্প আমি সবে ল'ব পাৰিম আমাৰ মাজত যিবিলাক ঘৃণাৰ যিটো পৰিস্থিতি আহিছিলে সেইটো নাইকিয়া হৈ যাব এজনক সিজনক অবিশ্বাসৰ যিটো পৰিস্থিতি হৈছিলে এইটো নাইকিয়া হৈ যাব আমি পুনৰ আমাৰ যিটো মানৱতাৰ যিটো বান্ধনেৰে আমি সমাজখন বান্ধিব পাৰিম আৰু সকলো ইজনক সিজনক মৰম সন্মান স্নেহৰ মাজেৰে আমি জীয়াই থাকিব পাৰিম আমাৰ সকলোৰো দুখ আছে আমাৰ সকলোৰো সমস্যা আছে কিন্তু এই সমস্যাবিলাক যাতে এটা সামাজিক এটা সমস্যালৈ ৰূপান্তৰ নহয় এই সমস্যাবিলাক এটা ৰাজনৈতিক সমস্যালৈ ৰূপান্তৰ নহয় ইয়াৰ কাৰণে আমি সকলো সচেতন হ'ব লাগিব আমি পুনৰ মানে এটা মানে সন্মানেৰে মৰমেৰে আৰু এটা সংগঠনৰ মাজেৰে আমি আগবাঢ়িবলৈ চেষ্টা কৰিম তো হেতু যাতে কোনো এটা আক্ষেপ নলয় বা পাৰ্সোনেলি নলয় আৰু আমাৰ সমাজখন যদি জীয়াই থাকিব লাগে আমি পৰস্পৰৰ মাজত সন্মান মৰমটো সদায় ৰাখিব লাগিব আৰু হেতুকৈ মই আশা কৰিছোঁ পুনৰ মই সকলো ৰাইজলৈ ৰংজালী বৈশাগুৰ শুভেচ্ছা আৰু মৰম জনাইছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ बर'फोरनि राव हारिमुखौ अराय गोजोरै फोथांनानै लाखिनायनि थांखिजों एबसुनि माव बिथांखि गेरेमसा बर' माहारि दानाय थांखिजों मिरु एबसुनि बिथोन बायदि आसामनि गुबुन गुबुन जिल्ला दखरा आरो दालाय आफादफोरखौबो रंजालि बैसागु फालिनाय नुनो मोननायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो बर'फोरनि माहारियारि फोरबो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोनो नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय सेथि गेवलां बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मेट्रिक नार्जारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लायो बेखौ मानो खुंदों दिनै जोंनि बर' हारियाव माखासे जोंनि नेमखान्थि आसार खान्थिफ्रा माखासे बायलांनो हमगासिनो दं जायनि खारनाव जोङो दिनै बिदा फंबाय बिमा बिफा बिबथै बियादै बिनानाव बेफोर सोमोन्दोआ दिनै जोंनि गेजेराव गैला नंगौना नङा रायजोफोर नायगाव आनसलिक छात्र अन्थार बर' छात्र अन्थाराव अनुष्ठित আজি बैसागु पर्व रंजाली बैसागु ইয়াত প্ৰথমতে মই মিডিয়ালৈ আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ লগতে এই শুভ বৰ্ষৰ ইয়াত শুভেচ্ছা জনাইছোঁ যে বিভিন্ন জনগোষ্ঠী বাৰে ৰহণীয়া কলা সাহিত্য ভাষা সাহিত্য কলা সংস্কৃতি ইয়াৰ উপৰিও আমাৰ ৰীতি নীতি এইবিলাক বিভিন্ন জাতিৰ যে বৈশিষ্ট্য এই বৈশিষ্ট্য সভ্যতাৰ एरैहाय बर'फोरनि माहारियारि फोरबो बैसागुखौ दुलाराय आसामजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा जोहोलाव सोमला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथारावबो गुरुबासा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोननाय जायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुरुबासा दालाय एबसुनि आफादगिरि देरहासार दैमारिनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय खुंगा ब्रैथि गेवलां बैसागु बरायनाय फोरबोनि हाबाफारियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौबो हायलालाय हुइलालाय मोसानाय नुनो मोननाय जायो
बैसागु बोथोर फैब्लाथाय रावबो बर'फोरा दलरै थानो हाया। बोथोरजों गोरोबनानै फैफानाय बैसागु बोथोराव जानो हागौ बेनि थाखायनो बयबो दान्दिसे रंजानो गोसो जायो। जिउनि मुखुब बुब्लि मावनांगौ हाबा हुखा आरो मेंग्लिनायफोरखौ बावगारनानै सरासनस्रा बर' फिसाफोरजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राजिब कुमार ब्रह्मनि न'आवबो बैसागु फालिनाय नुनो मोनो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा राजिब कुमार ब्रह्मखौ बैसागु मेथाइ रोजाबनाय रंजानायबो नुनो मोननाय जादों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। रायजो नाङै रंजालि बैसागुनि गुथाल एबसुनि बानजायनायाव गेवलां बैसागु फालिदों आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राजिब कुमार ब्रह्मनि न'खरावबो बैसागु फालिदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।